बेलेखे पाइपले हामबाय ताय जुदा जुदा अबहाय चिनी कक्तमा मथारावनो बेलेखे पाइपले हामबाय मारुआ तामनि हिमालय तिनि साल बेलेखे गोथार साल चिनी हामजांमानि साल चिनी बुखानि साल चिनी मानि कक साल कक बरक साल जोङो सालनो बिसिब्रुमब्रुमनो अबहायके बालिओ हिम बदक चिनी जुदा जुदा नायथतक कानुं चुमुं कानलायै जुदा जुदा रोंनक ताय कलेजनि ताय इउनिभार्सिटिनि चिनी फरिनाय रक ताय फोरोंनाय रक ताय जुदा जुदा मथानि रोजामुं मोसामुं खालायनाय रक अर जे हामजांनाय कक हामजांनाय रक फायबायो जों अबहायके हिम बदक चिनी आगुरिओ चिनी राजा कर जों जुदा जुदा लाहातै हिम बदक हिमलायो खातुं खाजागाय वासिवारिखाय तिनिनि सालनो तामुनि सानाय आबो मुंसा माने फारि सुइमाया मास गतर गरै हासो खिरि गरै अबनो चिनी जों उइला सोरमानि मानिकक जों मानिक चिनी आसे फाइकेनो चिनी मानिकक नो सोरं फाइग्राओ चिनी मास जतनि से फोरोंनाय कतन चिनी मानो जोंनो बेबाक चिनी सिरि सिति हुकुमु चिनी लय चिनी चामुं नुमुं कानमुं जतनो फोरोङै तुबनाय सिंगल मादार इक्वल 100 टीचार नरक जतनो सिउ मानिकक चिनी मानि आबु तुबे बाक्सा जों अबनो पगिमाया चिनी अक चिनी अक ताबु अरो सिमिया चिनी हाकतर हायुं गनाङै पिजागै दङ बोसोकसे तंततक बोसोकसे खनाततक चिनी रोजामुं चिनी मोसामुं चिनी अक बाय आबागनो जों ताबु रोंना प्रग रोंना कुचुरग बसों अक बाय परिवै दङ सोरङै दङ आं खाख्लायाव ताय बबो जुगनाय अकनाय आबुनि बागै नायतंनाय जत ताखुक ताय बुकुक सं ताय अकरा चाकरा चिनी थिनांनि जाति रं नरंनो जतनो पाइप्लाया हामबाय माया फरो चिनी अक बरक सालनो जों 19 जानुवारि ओ बिसिबुनबुरमनो पालायलायो नरक सिवो ताकलाय 45 बिसि काजाक बिसि ब्रिचिबा अबो 1979 नि तिनिति साल एबा 19 जानुवारि ओ सरकारि तैगो सिमुरजामानि जत रोंनगनो जों ताबु अबनो परि दङ रों कुचुग्रगबो जों परिनानि सेब मानखा जों खाख्लायो अबो तायबो कुचुग कानाय तायबो जों सिनि जागनाय सिनि कक मानि कक गोथां तंनाय अहा तंसाक नबार तैबार तंसाक चिनी मानि गक तंनाय गोथां तंनाय अबचिनी कायसा लांमा चिनी सिनि हामबाय जतनो ताय साहायनो हाय खुलुमयाफोरो हेपि कक बरक दे हामबाय